जेल जाबायनो नों खोनायाखै नामा? आयु मानो जेल जानांगौ जाखो बे सतां फाख्रियालाय? अमा राजाखौ गावदोंनो माथो साम' खिंख्रिया बेनिखायनो जेलाव लांजाबाय आरो बिदिसो जानानै दं होमबा काहानिफ्रा बेनिखायनोथ' अमा राजाया न'आव खारनानै थाफैदों आरो दे अब्लालाय नों थाथ'दो आंबो गामि गामि बेरायनानै बयनिबो न' अमा राजाया न'आव खारना थाफैनायखौ खोन्थाहैनोसै जालायबाय नालायथि मालायनि खोथाफोरखौ गामि गामि थांनानै खिथाथिंहैग्रा बेलाय साफ्रोम हिनजावफोरनि केरेक्टार खादा नोंबो रायखुमायो बैबो रायखुमायो जों बुंनाङा दे आं रायखुमाफेरा रावखौबो होननानै दाबुं बयबो रायखुमायो बयबो दे अब्लालाय नोंसानि न'खरनि खोथाफोरखौ आं गामि गामि बांसावहैनोसै दे दा फंसे खोथा खोनाबाय नालाय 10ता बानायनानै खिन्थादो आरो नों बेखौनो माथो मोदोमनाय बिबारखौ लाखुमानो हाया मोदोमनाय बिबारखौ लाखुमानो हायाना बिबारनि जोलैखौनो गैया खालामबालाय आयु बाला माबायदि होनखायो थांदो थां गामि गामि थांनानै जोंहानि न'खरनि खोथाफोरखौ बांसावहैना मायो खोन्थाहैथां थां दे बिदिबालाय बाल हिनजावा सिख्ला बैसोआवनो इसिबां रायखुमायो देनां बुरैबाथ' गय थफ्ला लानानैसो रायखुमाग्रा जागोन बियो बैनि न'नो आरो बे एमाव राजालाय बहा थांलायखो हा नोंहानि खानायालाय बहाथो थाबोलायखो खानाय गैयै मानसिफोरनो दान होबाय आं नंगौना नङा जाखोसै खोथायालाय मानो नङा जानो आं मानसिया जोबोर अनसुलाना बयखौबो अनो आं मा हिनजाव मानसिफोरखौल' अनो सानो नामा नों आंखौ आं हौवाफोरखौबो अनो सासे मानसिया नापितनि सिगाङाव गाबबाय थादोंमोनलै आंनोबो खानाय नांगौ आंनि खर'आवबो गोदान गोदान हेयार स्टाइल आंबो लानो लुगैयो होननानै दा बेनि दुखुखौ नुनानैनो आंनि खर'नि खानायखौ होबोबाय आं जालायखो मालायखौ थगायनो हाबाबो नैबे हांग्रि मन्दिखौ हाया नोंलाय माथो तेरे नाम खानायसो सिनजानो थांदोंमोनलाय माथो थख्लासो जानानै फैबाय माथो सेकेन्ड डिसनिसो जानानै फैबाय आयला नोंबो मिथिलायगौ होमबा तेरे नामाव सेकेन्ड डिसआव एक्टरनि खानाय थख्ला जायो होननानै मानो मिथिया जानांगौ जाखो आंलाय तेरे नाम फिल्म नायनायालाय फार्स्ट डिसआवसो एक्टरनि खानाया मोजां दा सेकेन्ड डिसआव एक्ट्रेस फैखांनायनि उनाव थख्ला जायो साला सुवाद जहरा नापिदा आंनि खर'खौ थख्ला खालामनानै हरगारबायलै बिदिनो मोनो अमा राजा मालायनि खोथा खोनासंनानै गुदि मिथिया बिजौ मिथिया मालायनि खोथायावनो गोजावलाबायग्राया दा आं खर'खौनो लानो सुखुलालै बोरैबासो मोनगासिनो माबा खर'आनो मानलागासिनोसै साला दुर्गा फुजानि आङो देलायनो नंनाया बिदिसो खालामना हरगारबायलै आंखौ नापिदा दा मा खालामबावनांगौ जाखो दा बोरै ओंखारबावनांगौ जाखो आं न'निफ्राय समायदोंसो दे दासो थख्ला एमएलए बुंजासिगोन दा थख्ला एमएलए होनजानो गिनानैनो मिटिङाव थाङासै आङो बेलासियाव मिटिं दंमोन दा मा फोनबा खर'आव खानाय थाब रज'गोन बेखौसो नागिरनांसिगोन आं बिदिखो जायोलै स्टाइलिश खानाय लानो साननाया थख्लासो हरनानै हरबाय दा माखौबा स्टाइलिश लाबावदो आरो खानायखौ माथो नोंना आमाय थुख्लुआ जेलावसो लांजाबायनो मा आमाय थुख्लु बेलाय नोंनि जिउनि अनजालि साम' खिंखिरिया सनानि जिन्जिरिया माथो जेलावसो लांजाबायनो गाबनो ओंखाराखै नोङो हो गाबनो ओंखाराखै आंलाय मा खि मोनजानो गाबनो ओंखारनांगौ जाखो सनानि जिन्जिरि जालायथारोमोन नामा नों साम' खिंखिरिखौ गोदो गोजोथोलाय जेनबा दा लहानि जिन्जिरिजों खाजाना दोनजानो नागिरदोंमोन माथो आरो बोरै गावजाखो नोंलाय हा साम' खिंखिरिया आंखौ गावाखै थफिरामखौसो गावदोंमोन आयु मानो थफिरामा आंनि सुथुर नालाय गावदों आरो थफिरामा नोंनि सुथुरबानो थफिरामखौ गावगोन जाहैबाय अब्लाथ' आंखौबो गावगोन बियो सानसे समाव धोद मा जाजार होनबाय थायो मा थिखाय थफिरामखौनो गावलायनो हालायदोंबाथ' आंखौबो गावथारगोन बियो नोंखौलाय बोरै गावनांगौ जाखो बे जेलाव थांबायना थांलाय साहा फुदुंहैलाय बिराद मोजां गुसु लोंनो आं मालाय साहा गुदुं लोङोबा नोङो साहा गुसुसो लोंनोसै ओइ आंजों दाजाब दानखौ खालामबाय थानाङालै होनबा खर'आ खामानि होखायाखै थां माबार साहा फुदुंना लाना फैथां दसे थाथ' साला बे खर'खौ मा खालामबावनांगौ जाखो आङो बे खर'खौ बोरै लाखुमाबावनांगौ जाखो आं रेकर्डसो खालामनो नागिरदोंमोन अमा राजा एमएलए फोरनि मादाव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बेफोरबायदिसो होनजानो लुगैदोंमोन आं दा गैला बेलेग एमएलए बायदिसो नुसिगोन आंखौबो लोदो लोदा बुहे बुहा एकदमबारे उदैया सिगांथिं खिथुआ उनथिं बेफोरबायदिसो नुसिगोन आला सोर लामुराराब्रा साहा खन्दासो खोमालै आंखौ गथ' साननानै आंखौसो लांनो फैदों खोमा र' बेथा नों बबेनि साहा खन्दा नों से खर'खौनो लानोनो सुखुला आं माबा खानाय गैयिजों रेजेंसो मोनगासिनो दङ आं खर'खौनो दा बेवाइफोर थफियाबा आंखौ माबायदि नुगोनथाय दा माब्रै ओंखारबावनांगौ जाखो आं बेवाइफोर थफिनि सिगाङाव बैसाला गोदोनि मिथुन चक्रबर्तीनि अजय देबगाननि फिल्मफोराव जे गुन्दा ओंखारोना गोसोम बन्दादा फोथा गोलाव थुलायनाय बेबायदिसो नुवाखैथ' आंखौ र' रायजोफोर नोंसोरनो पिक्सारखौ देखायनि आं नैबे गुन्दा बायदि नुवाखैथ' आंखौ बबेनि साहा खन्दालै नों हा एमाव राजाखौ लांनो फैग्रा
आंसोलै मा खालामखो नों आंखौ आदैलै आदै आदै आयु मा जालायखो बेलाय अमा राजा मा जाखो अमा राजा बे खानायखौनो लानानै टेनसन जागासिनो नामा नोंलाय खानायालाय गाबोननो रज'फिनगोन माथो दे सिखारदो न' सिङाव जिरायहैदो बिदि थालाबायो नामा एमएलए मानसिया ओरैनोबा न'आव मानसिफोरानो जोबला दाना एमएलए जानायनिफ्राय बायदिसिना बिफैलाबाय थायो सखन्द्रानि खाथियाव थानाङालै गोजानाव था मा होनखो साखन्द्रा बे साखन्द्रासो बेखायनो आं माथुलजों देनानै बिउ जाहोबाय आं दा खानानै दोननोसै बेखौ आयै मा होननाय जादों एमाव राजा बे साखन्द्रा नङा नोमफासो आफाखौनो सखन्द्रा होननानै टं टं बुबाय आङो आफा गोलतिसेनो मिस्टेक जाफ्लांबायलै आफा आं नोंखौ सखन्द्रासो सानदोंलै नोंनि खर'नि खानाया नुवाखै थख्ला जाना फैनायखौ थेरे नामखानाय हानो थांनाया सेकेन्ड डिसप्लेखौसो हानानै लाना फैबाय थख्ला ख्लानो आरो एमाव राजा बिफाखौ बेफोरबायदि देनो हामगौ नामा आं सखन्द्रासो सानदोंलै आफाखौनो थख्ला ख्ला नुनाय आफा नोंलाय मानो बेफोरबायदि थख्ला ख्ला जानांगौब्रा आंनो खोन्था लाजिनो अमा राजा सिखारदो दे बे दानो सिखारथ'नाय नङा आयै आं बेखौ बिहु जाजासे देखादों दे नों आथिंजों हम आं खर'थिं हमनानै थिखांनोसै दसे रेस्ट लाथोंसै दे गाबबाय थानांला थौ आफाखौ न' सिङाव सोहैनोसै ओमफ्राय आफानि बडिगार्डआ बेलाय सानावल'सो थायो दा मोनाबाय नालाय मालाय गावनि न'आव थांबाय आरो दे सानैजोंनो बोखांनोसै जागोन दे माबायदि गाथोनाव दुगैबोला आंलाय सरखारि साख्रि मोनगोन जाखो सोरबायदि इसोरखौ फुजिबोला आंलाय हिनजाव मोजां मोनगोन जाखो बेनोथ' जादोंलै दस्ति मालायफोरा साख्रि मोनजोब्बाय दा बै साख्रि गोनां हौवाफोरा सेंग्राफोरा आंनि गार्लफ्रेन्डखौल' दावलायथोंलै मालायनि गार्लफ्रेन्डखौल' सेख'ना दा जुजिथों बिसोरो सुवादफोरा साख्रि मोनबाय होननानै लाजागोनबो आरो माथो थिक सरकारि साख्रिफोरनि पावारा एमएलएफोराबो हायालै एमएलए होननायखाय अमा राजाखौसो गोसोखांबायलां सुवाद अमा राजाया आंखौ सैमा बायदि बाहायदोंना थौलाय दस्ति अमा राजानि न'आव थांनि लोंग्रोब्रा लोंखांनानै थांगोन दे माबार लों बे सुवाद अमा राजानाव दिनै हिसाब खिथाब खालामहैनांगौ दे अब्लालाय नारजि फिसा ओंखाम जाया दै लोङा बारियावनो जिरायना थाबाय थानोसै होनबा नों थौ ओंखाम जाहैनोसै आयै आं ओंखाम जाथ'वा उखैथ'वाखै नों बिदिनो बुंनानै ओंखामखौनो जाया दाहाय जागोन उनाव जागोन होननानैनो ओंखामखौनो जायालासिनो थायो बिदि जायालासिनो थाबाय थायोबा देहायानो गाज्रि जालांगोन माथो फिसा थौ एसे जाहैदो खबसेबाबो जिंगा दासि आयै आं दसे उनाव जागोन नारजि फिसा बिदि सिन्था जाबाय थाबा बोरै जानांगौ जाखो नोंहा फिसा सानै दङ बिसोरनि खोथाबो साननांगौना नोंहा खालि हिनजावनि खोथाखौल' सानबा बोरै जानांगौ जाखो आयै बेफोर गासिबो आंनि थाखायसो जादों बेनिखायनो दुखु जादों आं जानानै थांखांनाय बाथ्राखौ लानानै दुखु जाबाय थाबा जाबावगोन दा फैबाय थानाय समफोरखौ मोजां खालामबानो जाबाय आरो नारजि फिसा दा नोंहाबो बेयाव न'आव थानानै सिन्था खालामबाय थायो ओजोंजाय बिहामजोआबो गोसोआवनो जेबो गैलाबालाय बेनिखायनो फिसौ सानैखौ आङो हस्टेलावसो दोनहैबाय हस्टेलावसो दोनहैबाय होनबा नों न'आवबो रावबो मावनाय दांनायानो गैयाबा दानि जुगाव रुवाथिफोरखौबो मोननो थांला बेनिखायनो हस्टेलावनो दोनहैबाय आं आयै फिसाफोरखौलाय मानो हस्टेलाव दोनहैनांगौ जाखो लायफिन लाबो आङो बिमा बिफाफोरखौनो बेफोरबायदि खौसेथि नुवाबालाय फिसाफोरालाय मा गियान सोलोंनांगौ थाथ'थों हस्टेलावनो साननैसो उन्दैनिफ्रायनो गथ'फोरा बिमा बिफानि खौसेथि बिमा बिफानि अननायफोरखौ मोजाङै नुबाय थाबासो मोजां आखल सोलोङो बेनिखायनो गथ'फोरनि सिगाङाव नांलाय खमलाय मालाबाबो देखायनाङा अब्लाबो आयै नारजि बुदां आरो फावगालिमोनखौ आंजोंनो लोगोसे लाफाबाय थागोन दा न'आवबो खामानि मावनो रावबो गैया जाहैबाय दा सोरथो मावनानै ओंखाम खुरनानै जाहोगोन बिसोरनोलाय नों सोरखौबा नागिरदो दे आयै दानि जुगावलाय सोरखौलाय रुवाथि मोनगोनसै दे अब्लाबो खबर लानायगोन आं जागोन दे ओंखामखौ जाबानो जाबाय दे आं दा मोनानानैसो सफैगोन न'आव जागोन दे हाफां थाबैनो मोजां जादो दे आच्छा रुवाथिनि आंखाल जादों आरोखि नैबे दाउसो देलायाव सुफुंगोन दे सिन्था दाजा नारजि बुदां रुवाथि थाफैनोसै आंबो बे साननैसोनि गेजेरावनो
ओरैनोबा बिमाया मावा दाङा जागारबाय थायो होननानै रायबाय थायो आंखौ बिमानि रायनायखौबो सहायनो हालां रुवाथिखौनो थाफैनोसै आरो बाय बाय नार्जि बुदां see you soon डाक्टर बाबु मा जादों मानसियालाय मानोथो दाबो हुसाव फैयाखै खर' देनानै होनायनि थाखाय मेलेमा एसे लोरिनानै दङ थेवबो जिंगा दासि नोंसोरो मानसिया हुसाव फैफिनगोन फैगोन फिसा थाबैनो मानसिखौल' एसे रेस्ट लानो हो हांग्रिमोननि बिहामजो मा जालायखो बे फाग्लायालाय एमाव राजाया खर'आवनो देनानै होदोंनो साखन्दा साननानै मानो साखन्दा साननांगौ जाखो बेहालाय आबै आफाखौ खर'आव लांमुरा रानुनायखाय साखन्दा सानदोंमोन लां मा गोदाव सोराव अबेनि साखन्दा बेलाय गावआनो गोदो आं गाबबाथाय साखन्दा फैगोन दागाब होनोमोन बेनिखायनो आं आफाखौ साखन्दा सानदों आरो दे मानसिखौ एसे जोथोनै लाखिबानो जाबाय दे र डाक्टर बाबु साहा फुदुंना लाना फैनि आङो दसे थाथ' एमाव आबा थांलाय दखानाव बिस्कुट लायनो फैलाय न'आव बिस्कुट जोब्बाय जागोन दा अमा राजा अला सोर जाखोलै नों आं डक्टर आच्छा मानो फैदों नोंलाय बेवहायलाय अमा राजा सार नोंथाङा बिहुस जानानै गोलैनानै दंमोन आरो नोंथांनि न'खरनिफ्राय कल थांनायलाय आं नोंखौ नायनो फैदों मा आंनि नामा अमा राजासो होमबा मा एसे लेथ्रा नामा आंनालाय अमा राजा आइया माथो मेम'रि लससो जाबायलै दसेनो ओइ डक्टर बे आंनि न' नामाब्रा माथो बावगारबाय आंलाय आच्छा अमा राजा सार नोंथांखौ आं चेकआप खालामनो हाबावगोन ना मानोब्रा आंलाय माथो लोमजायाखैनो सार नोंथाङा गासैखौबो बावगारबाय जेब्ला नोंथांखौ खेबसे चेकआप खालामनो होलाय आंखौ बावगारनायलाय बावगारबायथ' आरो आं दे सार खेबसे चेकआप खालामना नायबावनि आं नोंखौ अके बुवा मा टाइपनि चेकआपलै बेलाय बे कार्टुन टाइपनि गोदान मडेल गोदान टेकनिक चेकआप सार आखाइजों दांबानो मिथियो आच्छा मा मोनखो सार गाज्रि खौरां होनगोन ना मोजां खौरां होनगोन आं मिथिला नोंथांनि मेम'रिया नोंथांनि गोसोखांथिया सानथामनि थाखाय गोमानानै दं सोर जाखो बिसोरलाय डाक्टर बाबु अमा राजाया जोंखौ मानो सिनायाखै ना जाफ्लालायबायसो अमा राजानि मेम'रिया सानथामनि थाखाय गोमानानै दङ बे सानथामाव अमा राजाया माबायदि थानो गोसो नोंथांमोना थानो होबानो जाबाय होमबा आफाया आंखौबो सिनायला नामा गावनि फिसाला होननानै दुखुनांथाव बाथ्रा फिसा अमा राजाया नोंखौ सिनायनाय नंला सानथामनि थाखाय होमबा जों अमा राजानि सिगाङाव मा होननानै लागोन न'खरनि सोरबाफोर आलासिफोर जायो होननानै बुंबानो जाबाय दे आं बाखि अमा राजा बिमानोबो खोन्थाहैनोसै मालाय आंखौ सिनायाखै नामाब्रा अमा राजा गोसोखाङाखै सिनायाखै होननानै जाफ्लायाखैथ' ओइ सोरलै नोंसोरो नुफेरै खोनाफेरै बबेनि अद्भुत बुस्थुफोर नोंसोरलाय हा आंलाय नोंसोरखौलाय मानो सिनायनांगौ जाखोब्रा नुफेरै खोनाफेरै अमा राजा फिसा ओइ बिसोर सोरब्रा आंखौ सिनायदों फिसा नोंखौलाय सिनायबायलै आयै बिसोर सानैखौसो सिनायासै आं आयै अमा राजाया जोंखौ सिनायासै नोंखौल' बोरै सिनायखो बिमाखौ सिनायाखै बे ओइ सोरब्रा बिसोरो आलासि गोजाननि आलासि जायो जोंहानाव साननैसो थाफैथ'दों आच्छा बारु थाइबानि लारु होद न'आव थाबाय थानो बाबायलां एसे बेरायहैनोसै आं फिसा गाबोन बेरायहैदो दे दिनै नांथ'ला होद आं न'आव थाबाय थानो बायोलै आं बाहेरायाव ओंखारलांनि अमा राजा फिसा दा मोनाबाय हराव बाहेरायाव दा ओंखारलांसै जेबो नङा मोनाबिलियावसो बारहावा जानो एसे मोजां जायो दे थाथ' आं फैबाय ला आफायाथ' एमएलए जाबायलै बोरै ओंखारलांखोब्रा र' आफानि उनाव थांफानि आंबो थांलाय बिहामजो अमा राजानि बडिगार्डनो फन खालामनानै खोन्थाहर माबार जागोन आयै आरो हायोबा नार्जि बुदां बिमानोबो कल खालामहर जागोन दे हेलौ आदा नार्जि बुदां औ बुं अमा राजाया मोनसे प्रब्लेम जालायबायना मा जालायखो बेहालाय सानथामनि थाखाय मेम'रियानो गोमाबायनो हाफांनि बायदि मा गोदाव सोरावब्रा औ दा मानसिया बाहेरायाव ओंखारलांदों आरो जोंखौ सिनायासैनो गावखौनो सेंग्रा बायदिसो मोनफिनदों सेंग्रा बैसोआवसो थांफिनबायमोननि गोसोखांथिया दालाय माथो जाबावनांगौ जाखोब्रा मा बयनाबो गोसोखांथि गोमानायल' औ आदा दा मा खालामबावनो दे दाथ' बे अमा राजा एमएलएसो रायजोफोरनि मोजां खामानि मावनांगौ बे सानथामसोआव मा जानांगौ दे र' आं माबा मोनसे बेबस्था खालामनि दे नोंसा आइजों मोजाङै रायलायनानै खबर हरफिननांनो थाबनो दे जागोन आं माबा मोनसे बेबस्था खालामगोन आरो खोनासं अमा राजाखौ बाहेरायाव ओंखारलाबायनो दाहो मिथिखायो दा अमा राजानि आखलखौ माबायदि औ आदा दे अब्लालाय आं थाबैनो थांगासिनो दं नोंसानिसिम मा होनखो नार्जि बुदां आंनि खोमायासो गाज्रि जाखो ना नोंनि खुगायासो बुंफ्लांखोब्रा नंगौ आं थिगखौनो बुंदों सानथामनि थाखाय नों अमा राजानि मासिखौ जिरायथ'नो हागोन थबिराम नों जोबोद गोसोमोन नङा होमबा समाजनि मोजां खामानि मावनो बेनिखायनो बे समावनो सम नों समाजनि मोजां खामानि मावनानै दिन्थिदो होद बे सानथामावलाय मा मोजां खामानि मावनो हानोब्रा आंलाय मोजां खामानि मावनो समनि बा साननि जेबो थि टाइम नाङालै थबिराम नों मावबानो जाबाय बुं सानथामनि थाखाय अमा राजानि मासिखौ लानो गोसो दङ ना गैया
बे समावनो सम रायजोफोरनि मोजां खामानि मावनानै दिन्थिनांसिगोन आङो जाहाथे उनाव रायजोफोरा आंखौ मोजां मोननानै भट होयो टफिराम मा सानखो जागोन दे नों ब्रा ब्रा जासिबाय जेब्ला मावनिसै दे अब्ला नों थाबैनो आइजों मोजाङै रायलायहैदो जागोन दे थोद मा जाबावनांगौ जाखोब्रा बिथिं हाफाङाबो दाबो गोसोखांथियानो फैला र' खेबसे खबर लाहैनोसै आं हाफांनिसिम थांनानै नै माथो मोनाहांबायानो गाबोन खबर लाहैनोसै दे बे आइया दाबो सफैला दसे बेयावनो जिरायनानै नेथ'नोसै आं आच्छा बारु थाइबानि लारु बेयावनो दसे जिरायनानै साहा लोंनोसै आं खर'खौ थान्दा खालामसै आं ओरैनोबा खर'खौ सानाय मोनगासिनो साहा दखानियालाय दंना गैयाब्रा ओइ साहा दखानि ओइ जारौ साहा दखानिखौ नुदोंना नों ओहो नुवाखै आइला मा एसे समायनालै जारौ बबेनिलै नों आं बै नुहुरनाय तिनिआलिनि गामि खाथिनि आच्छा बहाथो थांनायमोन नोंलाय आं आइजों एसे शपिं खालामहैदोंमोन बाजाराव बोरो माथो आयालाय नों हारसिंसो माथो आइयाबो फैगासिनो दङ उननि दखानाव माल बायगासिनो दं आं थाबायबोग्रोबाय आच्छा दे नोंसोर उसुबिदा मोनाबा आं दोनहैनोसै नामा नोंसोरखौ बर'जों बर' जेबो नङा दा नांथ'ला दे आच्छा जारौ नोंना फेसबुक दङना गैयालाय आंना फेसबुक दङ नाथाय पासवर्डखौनो गोसोआव गैला आं आच्छा नोंना बे मेम'रि गोमादों नामा आयौ नोंलाय बोरै मिथिगौ आंनाबो बेनो जानानै दङ ब्रा आंनाबो बिदिनो जानानै दङ जेबो गोसोआव गैला अब्लालाय हामबाय दे सानैजों लोगो जालायनो हामसिगोन जों गोसोआव थाइजे थायो ना मा होनो औ जागोन दे अब्लालाय नोंनि नाम्बारखौ हरदो दे होमबालाय लादो दे आंनि नाम्बारानो जाबाय 11003344 थेंक इउ दे आं दा हराव मेसेज हरगासिनो नोंनो दे आच्छा मा मुं नोंना खोन्थानो लाजिलै अमा राजा जेबो नङा दे आंनि मुङा हापां दे अब्लालाय हापां थाबैनो वाट्सएपआव लोगो मोनलायगोन जागोन दे लोगोफोर नोंसोर सिन्था खालामनाङा नोंसोर लुगैनाय बायदि गासैबो एपिसोडानो फारि फारि फैगोन धैर्य हमनानैल' नायलांबाय था आरो आंखौ थख्लाखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै गालां आरो मोजां नुवाखैब्लाबो कमेन्ट होनानै गालां लाइक बटन थुनानै गालां दे लोगोफोर बाय बाय गुड नाइट